जों रावखौबो निमाहा खालामा, बेयाव कमप्रमाइसबो खालामा। जोंनि बिटिआरनि हाग्रा बंग्रा गासैखौबो मेक्सिमाम ओनसोलखौनो दानफायनानै फोजोबस्रांनानै बिथांमोना साहा बागान बानायदों, गिदिर गिदिर राबार बागान बानायदों, गिदिर गिदिर गोबां बायदिसिना बानायदों। बिसोरो गावसोरनि आवथायाव लांदों। दिनैनि जा बाजेट सेसन जागायजेननाय, बे बाजेट सेसना स्पेसियेलि समाजनि, जायखौ जोङो समाजमुखि होननानै बुंगोन, समाजनि मोजांनि थाखाय, समाजखौ गुफुं समाज दानो हानायनि थाखाय जोङो प्रजेक्ट लानानै दिनैनि बे बाजेटखौ मानब गेदेर जोंनि CEM सारा दिनै माबा खालामदों। बेखौ गाबोन वाइडलि बा गुवारै डिसकासन खालामनाय जागोन। खिन्थु मोनसे खोथाया सैथो, BTCआव मोनब्रै जिल्ला दङ, मोनबा जिल्ला जानो थांगासिनो दङ। बे मोनब्रै जिल्लाखौ 800 कोटी थाखाजों बोसोरसेयाव BTC हालामनि बा BTR हालामनि डेभेलपमेन्टखौ बा जौगानायनि खामानि मावनाया गोरलै खोथा नङा। अब्लाबो जोंनिफ्राय जा एसे दङ, बे एसेजोंनो गथि जों माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा होननानै दिनैनि जा बाजेट सेसन, बे बाजेट सेसनखौ साबमिट खालामनाय जादों। गतिके आंनि नोजोराव, आं बेक्तिगत भाबै आं बुङो, थांनाय 2 बोसोर एक्सपिरियेन्सनिफ्राय आगोल जोङो गोदान समाव बोसोरसे एसे जों सोलोंबोगासिनो दङ। देग्लायनि बे 3rd बाजेट सेसना जोंनि बिटिआरनि 35 लाख जाति जनगोष्ठीनि बा जनहादरनि थाखाय गाहाम खामानि मावनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बाहायनो हादोंना हायाखै ओरैनो नुगासिनो दंखायो। आंनि डिपार्टमेन्टआ ओरैनो 48 कोटी आंनि डिपार्टमेन्टआव, बेनिफ्राय 24 कोटी दाजाब देरबावनानै आं खामानिखौ मावदों। थामहिनबा 100आवहाय 100%नि थाखाजों 150% खामानिखौ आं मावदों। आरो बे 100%जोंनो 150खौ मेनेज खालामथ'नानै दा रानिं अबस्थायाव दोनथ'नाय जादों। मानोना थांनाय 17 बोसोराव आगोलनि जा BPF सरकार, बे BPF सरकारा जोंनि जा जनसाधारन, बे जनसाधारननि लुबैनायखौ सुफुङालासेनो गावसोरनि लुबैनायखौ सुफुंनायनि थाखाय खामानि मावनायाव गोबां जायगायाव, जेरै NDB एफेक्टेड एरिया, बे एरियाफ्राव बिथांमोना खामानि 2-3 हरदों मोनसे गामियावनो, खिन्थु NDBनि थाखाय मावनो हायाखै होननानै मावालासेनो बिसोरो भुवा बिलजों फैसा बख'नाय जोंनियाव गोबां प्रमान दङ। आरो बेनि अनगायैबो माखासे कन्ट्रेक्टर जोंनि बिदा फंबायफोरखौ मावग्रोहोनानै, गावसोरनि फैसाजों मावग्रोहोनानै बिसोरनो फैसा होयैनिबो गोबां उदाहरन जोंनि आखायाव दङ। गतिके बिथांमोनाथ' अपोजिसनाथ' बेखौ बुंखागोन। दा नोंथांमोना आंनि 14 नं माने चिरां दुवाराव हाबनानै नायहै, आं बेसेबां खामानि मावदों। गतिके बेफोर मोनफा एग्जाम्पल, बयबो गावबागाव डिपार्टमेन्टखौ एग्जाम्पल होखागोन। आरो अपोजिसनाबो गावसोरनि दायित्वखौ बुंखागोन। पलिटिकेलि मानसिनि सिगाङाव गावसोरखौ रोखा देखायनो थाखाय, गोग्गो देखायनो थाखाय, थेफा देखायबाथ' समाजा जौगागोन नालाय, गोग्गो देखायनायनि थाखाय बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनाया बिसोरनि दायित्वखा। जाखादों, जों रावखौबो निमाहा खालामा, बेयाव कमप्रमाइसबो खालामा। आरो मोनसे खोथाया जादों, BPFनि महा गुरुफ्रा, महापुरुषफोरा गोबाङा जोंनि बिटिआरनि हाग्रा बंग्रा गासैखौबो मेक्सिमाम ओनसोलखौनो दानफायनानै फोजोबस्रांनानै बिथांमोना साहा बागान बानायदों, गिदिर गिदिर राबार बागान बानायदों, गिदिर गिदिर गोबां बायदिसिना बानायदों। बिसोरो गावसोरनि आवथायाव लांदों, गावसोरनि मानसिफोरखौ दोननानै गावसोरनि खामानिखौ मावबाय दङ। गतिके मोनसे खोथाखौ जों नायनांगोन, बिसोरो गावसोरनि थाखाय हाग्रा बंग्राखौ दानदों। बेनिफ्राय जोंनि समाजावहाय दिनैसिमबो 66% बर'फोरा लेन्डलेस, 34%ल' बर'आ हा दंजायो, 66% बर'आ लेन्डलेस। थारमाने जों बेखौ मिथिनो हायो,
लिडारफ्रा गावसोरनो हाग्रा दाननायखाय जोंनि मानसिफ्रा जा एसे एनै हा दङ बेखौ फाननानै हाग्रायाव हाबहैनायनि थाखाय जोङो लेन्डलेस देखायजादों। बेखौथ' आं प्रुफ देखायखानाय, दहायबो आं एसेम्ब्लियाव देखायखादों। एसेम्ब्लियावथ' आं बाजेट सेसनाव आं देखायखादों। बिथाङा मानिया मालाय मा जानो, आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ। बिथाङा बुंबा जागोन नामा? डिपार्टमेन्टआवनो प्रुफ दङ बियो बुस्थुआ। दा जों मोनसेखौ नायनि, बिथाङा गावनि माबाखौ माबानो थाखाय बुंफ्लागोन। देरहासारल' नङा, गोबां रति महारतिया बारग'नाय नङा इलेक्सननिफ्राय। आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, देरहासारा गावनो 6टा साहा बागान बानायदों। बिनिफ्राय दुखुनांथावै 2008 मायथाइयाव जोंनि जा राङिझरा होननाय मोनसे फरेस्ट भिलेज, 1945 मायथाइयावनो बिथांमोना बे जायगायाव रायजो जाबोबाय थादों। भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि सिगांनिफ्रायनो। भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि उनाव आरो बिथांमोननि गामिखौ फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार होनाय जादों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया, बै गामिनि मावनानै जाग्रा दुखु सहायनांनाय मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ बावगारनानै गावसोरनिखौल' गेदेर खालामनायनि थांखिजों साहा बागान बानायबाय, राबार बागान बानायबाय। खिन्थु राङिझरा बायदि 1948-49 मायथाइयाव फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार जानाय 212 न'खरनि 965 मानसिफोरखौ लेन्डलेस खालामनानै बिसिनि फरेस्ट भिलेजखौ दा सेकेन्ड फेजआव सोनाय मानास नेसनेल पार्कआव बिथांमोना 2008 मायथाइयावहाय सोसनो। ननके काहितमा आरो मानेश्री, बेवहाय ननके काहितमाया 1964आवनो बिथांमोना रेभिनिउ भिलेजखा, मियादि पाट्टा हा दंखायो। खाम्फाया बबे मेगनजों बबे गोसोजों ना बिथांमोननि एरियाया एनडिबि थानाय एरियाखायसो नामा, बिथांमोननि एरियाया आबसुखौ सापर्ट खालामनायखायसोमोन नामा, रेभिनिउ भिलेजखौनो मियादि पाट्टा हाखौनो 750टा न'खरनि 750 न'खरनि 3750टा सुबुंनि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना नेसनेल पार्कआव सोदों। आरो मानेश्रीयावबो बिथांमोना मा खालामदों, 481 न'खरनि 2886 मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनायनि थांखिजों फरेस्ट भिलेजाव थानाय मानसिफोरनि हाखौ बिथांमोना नेसनेल पार्कनि सिङाव सोनानै दा लेन्डलेस खालामना दोनदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। गावसोरथ' कोटि थाखानि साहा बागान बानायनानै रायजो जागासिनो दं। आरो फारसेथिं मोनजायै दुखुजों सैसो नांनाय, बोथिसे ओंखामनि थाखाय दावहा नांनाय, गावनि फिसाखौ बिथांमोना फरायसालियाव सोसननायावनो बेसेबां जेंना जागासिनो दङ। बिथांमोन बायदि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो थादों। रायजोफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय। जायफ्रा हा गैया बिनि थाखाय जोङो हा होगोन, हा थानायनि थाखाय जोङो माइरं गरसेबो जेबो होआ। दिनै मोनसे डिसिसन लाखाबाय, जाय मानसिफोरा इलिगेलि इनक्रस खालामदों, इलिगेलि हाग्रा दंफां लादों, बिनि सायाव एक्सन लानाय जागोन। जाय रिप्रेजेन्टेटिभआ बिथांमोना गावसोरनि रिप्रेजेन्टेटिभ, बिथांमोना गावसोरनो आयेनखौ मोजाङै मिथिखायो, बिथांमोना दिनै हाग्रा दाननानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टफोरखौ धंस खालामनानै साहा बागान, राबार बागान खालामदों, बायदिसिना खालामदों, गय बागान बानायदों, बिसोरनि सायाव आयेना एक्सन लागोन आरो बेखौ जोङो गोख्रैनो मावगोन। आं बिनि माबाखौ गोख्रैनो साबमिट खालामनो थांगासिनो दं। जाबाय, जेरै हमना ला आंनि कनस्टिटुवेन्सि रुनिकाटा एरिया, थाइखाजरा रेभिनिउ भिलेज, भिसिडिसि, सान्तिपुर भिसिडिसि, बेनिफ्राय बेंटल सेरफां भिसिडिसिनि आन्दाराव गोबां फरेस्ट भिलेज दङ। जायफ्रा 10 बोसोरनिख्रुइबो बारा जाबाय, बिसोरखौ जोङो रेभिनिउ भिलेजाव सोनायनि थाखाय दा प्रसेस खालामनो दाखालि इसे मिटिङाव सावरायबाय। माखासे सिस्टेमखौ सिस्टेमेटिकेलि माबायदि मावनांगौ बेखौ जोङो लाइनखौ दा स्टार्ट खालामबाय।